Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelaव दाबो सम दङ नोंथांमोननो सरकारा चान्स होदों बेनो जाबाय 19 किस्ति रांखौ मोननो PM किसान जायनोखि नोंथांमोना मोनबाय थायो सब भिडिअ नायदो आरो जायफ्रा गोदान नोंथांमोनाबो नायदो अब्लानो बुजिगोन जे सासेयाव 2000 6000 8000 खौ जों बोरै मोननो हायो जेराव थाबथाबोनाय किस्ति जों पेन्डिंखौ बोरै मोननो हागोन बेनि सायाव गुवारै सावरायगोन जाय नोंथांमोना Bodo Job Info अफिसियेल YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव बर' रावजोंनो आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा जों एसेबो गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों मोनसे नटिसखौबो नायगोन जे बिथांमोना मानो बेखौ मावनो होदों दा जोङो PM किसाननि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना PM किसाननि गासैबो डिटेल्सखौ बेयावनो मोनो दाय लोगोफोर जों फैबाय PM किसाननि अफिसियेल साइटआव दा लिंकआ दंखायो डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो मोनगोन ओमफ्राय नोंथांमोननि रां सोनाय डेटआ जाबाय 24 फेब्रुवारि स' नोंथांमोना 24 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो 19 किस्तिखौ बावनो मोनसिगोन दा पर्टेलाव डेटखौ होथ'वाखै अब्लाबो डेटखौ सरकारा फोसावखाबाय दा बेखायनो जोंनि रां मोननाया जाहैबाय 2000 निफ्राय जों मोनो दा बोसोराव जोंहा 6000 मोनो दा रांखौ बारायबाय नामा स' रांखौ बारायबाय नामा गोबां कमेन्ट्स खालामगोन दा राङा बारायाखै जोङो बोसोराव 6000 खौनो मोननो हागोन आरो अके स' बेखौ नोंथांमोना जेब्लायबो माने बुजिना लादो स' बेनिफ्राय KYC होनोबा नैबे KYC दङ बेयाव क्लिक खालामनांगोन आरो नोंनि स्टेटास नायनोबा नैबे स्टेटासआव नायनांगोन दा मोनसे बाथ्रा मोनबाय थाखायोबा नोंथांमोना मोनगोन जेबो खालामनांगौ गोनांथि गैया नाथाय जायफ्रा मोनबाय थायोमोन नाथाय गेजेराव नांथाबाय नोंथांमोननि प्रब्लेमा बेनो जे KYC नांदों ओंखायनो जोङो मा खालामनांगोन KYC आव क्लिक खालामनानै नोंथांमोना KYC होनांगोन दा बेखौनो सरकारा मोनसे KYC होनो होदों बेनो जाबाय OTP बेसिसआव होनो होदों आरो आधार कार्ड नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन ओमफ्राय नोंथांमोना होनाय लोगो लोगो आधारा KYC साक्सेस जागोन आरो दा मबाइलावनो खालामनो हायो जुदि नों खालामनो रोङाबा नोंथांमोना मा KYC खौ जुदि रोङाबा CSC सेन्टार थायोना नोंथांमोननि CSC सेन्टाराव थांनानै सहाय लानो हायो एबा मदद लानो हायो बेखौ बुंदों आरो दा बेखौनो सरकारा होनो होदों दाबो टाइम दङ रांखौहाय 24 फेब्रुवारियाव सोगोन नालाय बेनि सिगां नोंथांमोना खालामबानो थाबथाबोनाय पेन्डिं जानाय किस्ति मोनैफ्रा मोनगोन आरो दा बेखायनो सरकारा मा नटिस होदों जों बेखौ नायग्रोबावनो दा मोनसे बे जाबाय अफिसियेल नटिस PM किसाननिफ्राय हरनाय दा बेखौ नायोबा 19 किस्तिखौ मोननो माने बेयाव गोबां हिन्दीनि लिरदों बाट आं बर'जों नोंथांमोननो डाइरेक्ट बुंसै जे KYC खौ पुरा माने साक्सेस खालामनो होदों आरो माने KYC जोंहा नांबानो माने रांखौ मोना नालाय जेराव जोंहा दासान्दि माने डाइरेक्ट DBT हिसाबै सोयो नालाय रांखौहाय एबा डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होनना बुंनाय जायो बेखायनो नोंनि आधार कार्डजों बेंकजों जेब्लायबो लिंक थाथारनांगोन ओमफ्राय आधार कार्डआ KYC आ नोंथांमोना साक्सेस जानांगोन बेनिफ्राय स' बेनिफ्राय लेन्ड सेडिं बेनो जाबाय हानि फोरमान बिलाइ नोंथांमोना होनांगोन माने बाथ्रा जाबाय आबादारिफ्रासो मोनो नालाय बेखायनो जेनुइनलि आबाद मावग्रा नोंथांमोना होनांगोन डकुमेन्ट्सखौ डाक नाम्बार एबा पाट्टा नाम्बारखौ जों होनांगोन आरो थ' बेखौ जों मोनथिबाय देन बेयाव नायोबा स्क्रिनाव गासै मोनथाम दंखायो बेनो जाबाय 19 किस्ति मोननोबा KYC नोंथांमोना साक्सेस खालामनांगोन ओमफ्राय नोंथांमोननि लेन्ड सेडिं बेनिफ्राय आधारा बे गासैबो जानांगोन नङाबा रांखौहाय मोननाय नङा जुदि पेन्डिं जायोबा एबा नोंथांमोना जुदि एप्रुभ खालामजायाबा आरो दा खायसे लेट एप्रुभ जायो बेखायनो बेंकजों आधारजों नोंथांमोना KYC गासैबो बेलेन्स सेडिंआ साक्सेस जाबासो मोनथामजों साक्सेस जाबासो माने किस्तिखौ मोनगोन जेरै नोंथांमोना FTO न' जायोना स' FTO माने फान्ड ट्रेन्सफार अर्डार होनना बुंनाय जायो बे न'आ ओरैबायदि जायो जे पर्टेलाव खायसे एसे लेट जायो दा 19 किस्तिया न' जाना दङ दा बेखौ सोखांबासो येस जागोन होमबासो नोंथांमोना मा गोसोखौ मोजां मोनो बाट नोंथांमोना मोनखागोन आरो जुदि मोनबाय थाखायोबा दा जियानो जा मोनबाय थाग्राया मोनगोन मोनबाय थाग्राया जेबो खालामनाङा स' नोंथांमोना जुदि किस्ति मोनोबा बे खामानिखौ दासिमबो मावनानै ला होमबासो माने थाबथानाय किस्तिखौ मोनोबाथ' मोजां जाबाय खनसेनो 10,000 मोननायबो रेकर्ड दङ अके स' नोंथांमोननि खाफालनि बाथ्रासो बियो नाथाय नोंथांमोननि एकाउन्टआव 2000 खौ सोखासिगोन बेनो जाबाय 24 एबा 24 फेब्रुवारियाव आरो दा बुजिबाय नोंथांमोना जुदि बुजिबायबा कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन